बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन दख'राफोराव बाइक रेलि साइकेल रेलि खालामबाय दं। बे समाव सोनाब बिसना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाइक रेलि खालामनायखौ जों नुनो मोन्दों, जेराव बड'फा गोजोनथि आरो सोलायनाय मावथांखि बिथांखिखौ नोजोर बोनानै सुबुं सांग्रांथिनि थाखाय गामि गामि हाबनानै बाइक रेलि खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरदाव आदानिफ्राय जों माखासे खोथाखौ मिन्थिना लागोन। बे समाव सुबुं सांग्रांथिनि जितु बाइक रेलि लानाय जादों, बेवहाय रायजोफोरनो मा मेसेज होनो? बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मावख'निफ्राय जि मोनसे बाइक हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानबा जाबाय लेन्थारै बिथांमोना लागासिनो दं गुबुन गुबुन दख'राफोराव। दा बेबायदियैनो दिनै बे मोनसे दख'रानिफ्राय बे हाबाफारिया जागायबाय। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बेबायदि थांखि आरो नोजोर दङ। बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा रायजो राजाफोरनो मेसेज बेबायदि होदों जे फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बर' हारिखौ गेरेमसा महरै गायसननाय, बे बर' हारिखौ गेरेमसा महरै गायसननांगौब्ला जों बयबो खौसेयै ज' जानानै जोङो खामानि मावनांगौ दङ। दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खामानि, बे खामानिया जोबनानै थाङाखै आरो जोबगोन बेबायदि नङा। दा फैबाय थानाय समावबो जाहाथे रायजो राजा आइ आफाया बयबो सहाय सहयोग खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि लानाय बे थांखिखौ अरायबो लोगो होगोन, अरायबो मदद खालामगोन। दा बेहाय जोङो नुदों समाजाव गोबां गेनाखान्थि दासिमबो सोलिगासिनो दङ। बेहाय उन्दै बैसोआव हाबा जानाया दासिमबो जोंनिफ्राय जोबाखै, जौ लोंनाय हुदाया दासिमबो जोंनिफ्राय जोबाखै, फरायसाफ्रा ड्राग्स जानाय हुदाया दासिमबो जोबाखै आरो फरायसाफोरा जेरैबायदि फरायनांगौ बेबायदि गोसो होनानै फरायनाय दासिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैनाय बायदि जायाखै। दा बर' गामिनि बाथ्रा बुङोबा बर' गामिया गोबां गोग्लैसोनाय, बर' रायजो राजा आइ आफानि न'खरखौ बुङोबा बर' रायजो राजा आइ आफानि न'खरा गोबां गोग्लैसोनाय। गुबुन हारिनि सुबुंफोरनि रुजुनायाव बर' सुबुंफोरा थानाय जि ओनसोलफोर, बे ओनसोलफोरा गोबां गोग्लैसोनाय। लामाया मोजां नङा, दालाङा मोजां नङा, जेबो सरकारनिफ्राय सुजुग सुबिदा मोनाखै। दा थेवबो जोंहा हारि हिसाबै थांना थानो थाखाय गावनि थांलाय फैलाय खालामनाय लामाखौ थिग खालामना लानांगौनि माखासे बाथ्रा जोंहा दङ। गावनि न' बांखौ जोङो मोजाङै थानांगौ, बेमार आजारनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय साफा सुफा खालामनानै साबना हामना खालामनानै लानांगौनि बाथ्रा दङ। आरो बेबायदिनो जोङो रांखान्थि बिथिंखौबो एसेबाबो मोजां खालामनो थाखाय जोंहा दिनै गोनां जानानै फैबाय। गाबोन सबनिया जोंनि बर' गथ'फोरा गोबां बेबायदि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों गोसो होना फरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नुनाय जि सिमां, बे सिमाङा जाहाथे मोगथां महर मोनो आरो बैखौनो मोगथां महर होनो थाखाय रायजो राजाखौ लाफानानै दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाइक सालायनाय जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। आरो बेजों मेसेज बेखौनो होदों जे फैबाय थानाय फुजा, दुर्गा फुजा, लोखि फुजा आरो कालि फुजा, बेहाय जोंनि बर' लाइमोनफोरा, बर' रायजो राजा आइ आफाया जाहाथे नांनायनिफ्राय बांसिन गोसायै गारि सालायनानै जाब्रबथाय जानानै जाहाथे रावनिबो जिउ खहा जाया आरो रावबो नांनायनि बारा जाहाथे फुजा मेलायाव बेरायनानै फेग्रा बेसाद लाया, जानाय बेसादफोरखौ नांगौनि बारा जाया आरो गावनि जखा बायदियै जानानै गावनि जखा बायदियै बेरायनानै गावनि जखा बायदियै जाहाथे न'सिम मोजाङै सफैफिननो हायो। जेबो बेबायदि बेले बेजे जाहाथे थासारि फुजानि समाव जाया, बेखौनो सांग्रां खालामनो आरो आबाद मावग्राफ्रा आबादखौ मोजां महरै मावनांगौ, लेखा फरायग्राफ्रा लेखाखौ मोजां महरै फरायनांगौ, बेफार फालांगि खालामग्रा सुबुंफ्राबो बेफार फालांगिखौ मोजाङै खालामनानै ग्रोम ग्रोम बयबो जाहाथे जोङो हारि हिसाबै न'खर हिसाबै थांनानै थानो हायो, बे मोनसे मेसेजखौनो दिनैनि बे बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानो होदों। बे समाव गोबां खोथाखौनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आदानिफ्राय मिथिनो मोनबाय। बे समाव जोङो बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादा मोनबेसे दख'रायाव बाहागो लाखो जों बेखौबो आफादगिरि आदानिफ्राय मिथिनो लागोन। बे समाव बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादा मोनबेसे दख'रायाव दिनैसिम प्रग्राम लाखो? दिनैसिम जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जागायजेननाय गहपुरनिफ्राय लानानै दिनै जों सोनाब बिश्वनाथ दख'र एबसुसिम मोनबा जाबाय। दासिम जोङो बे हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ आरो गाबोनबो जोङो क्लजिं सेरेमनि दङ। जोङो नदुवा दख'र एबसुआव जोङो बिराद गेदेर मोनसे बाइक रेलि सालायगोन। दा बेयाव आङो खावलायनो सानगोन जेन जोबनाय समाव गासिबो रायजो राजाफ्रा जोंनि बेबायदि जिहेथु जोंनि समाजाव नुजानाय माखासे समाज बेरेखानि हेंथायै जिखिनि मोनसे हाबाफारि मावनो लादों, बेयाव बयबो जेन सहाय सुजुग खालामो, आं बेखौनो खावलायो। गोजोन्थों।
मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं। आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रि एसुयार गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।